Kuria. Goलैगोन थ' गाइस दिनै जोङो दङ क'क्राझार टाउनाव धीर बिलाव थांनो ओंखारदों जोङो 6 जनसो जागोन आरोना दायो टाउनाव दङ टाउनाव मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन आरो दायो खामानियाबो साक्सेस जायासै बेखायनो धीर बिलाव थांगोन जों धीर बिलाव नै बिथांमोनानो जोंना ड्राइभारा बेनो नायलांबाय थादो नोंथांमोना गोबाव समसो जाबायमोन आङो ब्लग बानायैया दिनै बानायनो सानबाय आरोना बेरायनायनि नामाव धीर बिलाव थांगोन नायलांबाय थादो नोंथांमोना लासै लासैनो लामाफोरनि कन्डिसनफोरखौ नोंथांमोना फैफेराखैबा नायलांबाय थादो दायो टाउननिफ्राय नामायबाय मा थाङो बिजों नाराबारि धुब्रिया बिजों थाङो दा ओरै थांगोन गावस्रानोसै जोङो धुब्रि रडजों फैदों दाहाय गावस्रालांगोन आरोना धीर बिल फारसे थांगासिनो आंथ' जायगाखौबो मिन्थिजोबा दे दिनैसो फार्स्ट टाइम बे लामाजों नोंथांमोना लकडाउननि थाखाय बेरायनो मोनैया बिराद गोबावसैमोन दिनै बिराद मोजां मोनदों गोसोखौ बेरायनो मोननानै उनाव दङ हनै बिदा फैगासिनो आरो बिनि उनाव दंबावो सानै लासै सालायथारदों माने सफैथ'वाखै दाबो दायो जोङो थांगासिनो क'क्राझाराव माइ गायजेननो मोनबाय जोंनाथ' चिरांना दाबो खारायजेनाखैनो खोमा दैनि प्रब्लेम मा जायगा होनदों रयना दाब्रि ना मा होनो बे जायगाखौ मोनबाय आरोना लामाया बरिया दंफां बागान सारि सारि आंबो मिथिखाया दे जेबो बिसोर जाखौ खोन्थायो बेखौनो औल' होनलांनांसिगोन Skål! Maleron? थ' गाइस फाइनालि जोङो दायो दिप्लाय मोनफैबाय हाबबाय नै वाव जायगायालाय माथो बेबायदिसो फैफेराखैमोन दै सौफैबाय फुरा गुवारखाना जायगाया
बिउटि बिराद मोजां लकेसन फुरा बिलो गोजा बियो हौबै बारनानै मा फासल हौरै बारनानै गार' फाहार धीर बिला बेसे गोजान दंबावो आरो जोंना ड्राइभारा आसोला हेलमेटखौ खुनो बावदों दाबो सालायनाय बायदि मावदों ना मादों गारिखौ ना हमनाया बन्द' जाबाय होनदों नामा बेयाव माथो हनै सागासिनो माथो जे बांगालफ्रा बहुत पुराना बुस्थु फोसाबलाना बेखारावसो फैनाय जाबाय नामालै बे मामोन जेनेबा साइसआनो गैला माथो बैनिफ्राय ओरै गाखोना थाबायग्राबा वाव फैद' ब्रिड्जआव हाबनि दसे नै हिर'फ्रा दिप्लाय बेरायग्रा हिर'फ्रा बरिं मोनबाय जाहैदों ओरैबायदि माथाम जायगा फोसाबनाय गैला नालाय सिगाङाव मोजांमोननो दाथ' मा होनबावनो जायगाखौलाय मानो सोमावनांगौ ग्रीन नै जोंना हिर'फ्रा सिदा गेब्रा बानायनाय Wah, asla. Ready? Oh ya. Siapa rasa sini? Kalau mesmi jeng, aku sudah dia. Asal musa. Ori musa. Penuh dengan bijes. Jangan kalah begitu kira aja jiblah sudah. Kameramen Allah. Ya? Nih, mau lagi apa nih? Oh. Bosथा गैला दालाङा Hanging Bridge बिराद मावखायो गाख्लाला जोब्बाय माथो हेलमेट सोमनांगौ ओरैबायदि खुसि दिनै दिप्लायाव हाबफैनो मोननानै बिथाङा एक्टिङा बिदि नङा दे माने मोसानायनि बरिया गोलैगोन ओरै फुरा बिलो बेसेबांबा गुवार आरोना
सिगाङाव बिराद ना हमोमोन दायो ना हमनायखौ बन्द' खालामबाय ना मा होनना बुंदों हाग्रा जाजोब्बाय आरोना दैया औ ओरैजाय मानै दङ नै ओइ ओइ फाग्लि बिदि नङा ए सेस जाखागोन औ बिदिसो बिदिसो आंनिखौ नाय माने ओरै थानांगौरा रोङाना नोंखौ खेबगासिनो दे सा खनद्रा साइज जों दा नै दालांजों थाबायगासिनो दङ जायगाफोरखौ नायदो बेसे मोजां नै सिख्लाफोरबो बिराद दङ मोजां मोजां बेयाव थांबाथाय दोलाजोबखागोन बैजों खारनाय नांगौलै बै थाबथासिगोनसो ना माराम खाजोबबाय गरम मोनखाबायलै बबेजों माथो नुहुराब्रा फै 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 गाखोमा फै दायो आं गोजौआव गाखोबोबाय दे आङो नोंथांमोननो खोन्थालांगोन गोजौनिफ्राय माबायदि नुयो जायगाफोरखौ गोजौथाराव थांनानै आं नोंथांमोननो खोन्थागोन नायलांबाय थादो नोंथांमोना गोजौनिफ्राय बिराद मोजां नुयो जायगाखौ एसे क्लियार नुजोबनाय जायो गोजौनिफ्राय खेबसेयावनो थांनो ओंखारबाय थांनो मोजां मोनदों जायगाखौ बेरायनानै एसे गोजाम जाबाय गोजाम जायगाया मारामाराम लकडाउनजों फोसाबनाय जायासै ना मेंबाय जोङो दायो दिप्लायनिफ्राय ओंखारखांनानै सासे बिबाजैनियाव हाबनो फैदों एसे खोलाजों आरोना बिसिनि न'आव बेरायनो फैदों फैनाय नामै हाबलांबाय जायगाया बिराद मोजां गोजौ गाहाय हाजो जायगा नैबे साल बिफाङा नुनायाव थेख्ला गोगोम गोरा जाबाय बेयो बे देराना ना बारा देरालै साल सिखाबो थालायो एन्जर बादि
बिराद साल बिफां नुनो मोनो बिथिंजाय धीर बिल साइडजों दिप्लाय धीर बिल साइडजों जायगाया गोजौ गाहाय हाजो हाला बिराद मोजां मोनो आं थानो हाया गोजाना फुरा बिसिना लाल माथि बे मा दैखर मा गामि बालाखाथा मेङाखै आसोल मेङाखै मेंबायलै आं बिरादनो आंहाथ' नै मोदै गजोबबाय सालायबावाखैसो खिथु उनाव बाबथाब बाबथाब थाखुमानायखौसो एसे गबाय हाजोनि थालिर होनदों नामा जानाय नांसिगोन बरिया थ' गाइस जोङो दायो धीर दिप्लाय थांखांनानै सासे बाजैनि न'आव हाबखांनानै धीर बिलाव थांनो फैबावबाय आरोना धीर बिल जों दायो धीर बिल थांगासिनो नोंथांमोना नायलांदो बेसे मोजां जायगाफ्रा नायलांबाय थादो दाहाय थांगोन दाहाय जों दायो धीर बिल थांगासिनोलाय दिप्लायनिफ्राय फैनानै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो लामाखौथ' आरो बासिनो हाखाया आरोना बिराद मोजां गिद्दा गिद्दिबाबो बिराद मोजां नुखायो गय खान्थाल सारि सारि ग्रोम ग्रोम जेरैथिंबो ओरैबायदि मोजां गामि आरोना आं मालाबाबो फैफेराखैमोन बे साइडखैजाय सिगाङाव मोनसे साइडजों फैदोंमोन आरोना दायो जों थांबाय थानोसै नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ गाइस जोङो दायो फाइनालि धीर बिल मोनफैबाय नायहरदो नोंथांमोना ओरैहाय बिलोखौ लाखि ओरैहाय नायबाय थादो नोंथांमोना देखायलांगासिनो आं लासै लासै थ' सालाय बिलोखौ देखायगासिनो आङो एसे उनाव नायलांबाय थादो नोंथांमोना ओरै फारसेजों फुरा बेसेबांबा गुवार आरोना जायगाया बिलो गोजा बियो ना हमदों बिराद मानसि ना हमदों फैयै दायो सौफैबाय जेरैबो दै आसोलफ्रा नै हाथायफ्रानो लोमला बिलो नायनो मोननानै दुगैनोसो लुगैबावबाय आं सासे मोसा सिलाया मा हेलमेट हमनानै नै ओरैहाय बांगालफोर ना हमदों नाव गाखोदों नाव बिलो गेजेराव बेरायनो नागिरदों फुरा सिट दंजोबलायबावो माथो मा जावला नामा दाय नामा आसोल ओरैनो हर मेचिन सालायगासिनो जाया माथो दाबो
नायलांबाय थादो नोंथांमोना बिलो गेजेरजों नै मेसिना जाम जानानै बन्द'सो जाना होबाय दै गेजेराव बोरै थांबावनो दाना जागोन ना जालालै बागायजागोन जायाबा जाफिनबाय लकडाउन खाय माने बारा मानसि फैयाखै जों साथामल' गाखोग्राफ्रा दं आरो दस्रानि सानै थेख्ला माथो सालायग्राफ्राबो नै मेसिना जाम जानानै बन्द'सो जाना होबाय दै गेजेराव बोरै थांबावनो दाना जागोन ना जालालै बागायजागोन जायाबा जाफिनबाय गाखोखांबाय ओंखारनांसिगोन उफाय गैला गाखोबावनो लुगैदोंमोन खिन्थु होआखै थ' गाइस दिनैनि थाखाय बेखिनियानो जोङो दायो न' फारसे थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै